टाउन बायनाय लोगोफोर शिलं टाउन मोनबायानो मोनबाय लोगोफोर शिलं टाउन बे गारिजों फैदोंमोन नै लोगोफोर बे गारिजोंनो दा शपिं खालामसै फै दा शपिं खालामनो नागिरदों लोगोफोर माबा खेला खुलासो मोनलायलांबायला खालि सिल' थाखा ब्रिज बायसिनाल' दं लोगोफोर खम समाव मोनो आरो ना बिराद ट्राफिक दिनैहाय ओरैबायदि रेस्टुरेन्टफ्राबो हाबनो हागोन रेस्टुरेन्टना ओरै थांबावगोनसो जों दा बिराद मानसिलै जों खेबसे फैबा अबेबा माबायाव थादोंमोनलै अबेबा ओइसिनमोन नामाथाय हाबबोबाय नै लोगोफोर इसे दामथाय ट्राफिक जायोलै नैबेयाव आयु खेबसे बैयावहाय माबा लानो नागिरनाया जायाखै आंहा एकदम हास्लाबैनि गारियानो ट्राफिक लालाय बिरादनो होंगो दोंगो एबार हयले बरिया लालांजोबगोन आं ओरैबायदि बैसिम थांनो आरो जों थांनो राहा जाखोब्रा बबे थांगोन गारियालाय औ नङाबा रिजार्भ बायदि जायोना फैसाखौ बांसिन नांगौ जायो ओरै थांगोन जों दा ओरैहाय भिउआ बरियालै लोगोफोर सान्दुंआ ओरै गोसाना सान्दुंनि थाखाय केमेराया मोजां नङा मोजाङानो भिउआ गारियाथ' अनलि ब्लेकल'खा खारनाय गारिखौ नाय खारनाय गारिखौ आयु बेसे गोजानाव गोजानथार 300 लायो आरो बे आंनि कलेज आयु शिलंनि कलेज नायनो नागिरदों आंनिलै कलेज सोलायजोब्बाय होनखाबाय जायगाफ्रा ओरैबायदि सोलायजोब्बाय बरियालै कलेज खालि कारल'खा बोरैबा माराम जायगाफोरखौ चेन्ज खालामलाथ' मोजां जायासै ना बेनोमोन आरो नों थाबायग्राया आंनि कलेजआ नैबे कलेजआ बबे मेम'रि दिस वाज माय कलेज सिङाव नायदो सिङाव दंबाल गिदिरथार बेनोमोन आरो कलेजआ माथो बुर हाबग्रासो नुयो स्कुला बेनोमोन हो हस्टेला बेनो दासिमबो जेबो जाला माथो बावनो हाबोमोन आरोना नों स्कुला बेयावनोमोन उन्दै 5 बोसोरनिफ्रायनो आं बेयाव फरायना दा गैला बे दस्रा जायगा ओरैबायदि लोगोफोर खासिया जाथिफ्रा माने गोसो गैयैखौबाबो गाखोनोसै आरो ना हंखुरला माबानानै ओरैबायदि खासिया जाथि नालाय बोरैबा एकदमबारे दुगैयाबोदां ओरैबा थिया ओरैबायदि माबाजोब आरो गोसो जायोबा बारानोसो गिदिंलाजोबो गोसो जायो आं एकदमबारे ओरैबा बुथावथावखा जोङोबा बिल्डिं नुयो गोसो जाजोबो दुगैया खासिया मानसिबाथ' दुगैखाया एकदमबारे फाग्ला मानसि नुखायोला खासिया मानसिबाथ' दुगैखाया बहुद लेथ्रा थायो माबे आयौ मोजां गैयालै बिराद मानसिलै मानसि ओरैबायदि मानसिलै दिनै मारा खोमसि खोमलावलै लोगोफोरनि बिसिम बिराद खोमसि बिसिम बाइकजों लांखाग्रासो बिराद फांथारसो खोमसि खोमलाव ना गारिजों लांखारलाबाय बिसोर गोसो गैयाबा एकदम थिखोलाबायथारो फाग्लासो मा हलथाय बेयो खोमसि खोमलाव ओरैबो खोमसि खोमलाव नै ओरैबो फाग्लायानोलै बिराद गिदिर आयु खोमसि खोमलावजोब माबा गारि मथर दोनग्रा माबाजोबसो